खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफादा 2024 मायथाइनि सेबा आरो Cbse जों खुंजानाय H.S.L.C आनजादाव टप 10 मासिआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि इरागदाव नब्लाङाव दिनै क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 2024 मायथाइनि सेबा आरो Cbse जों खुंजानाय H.S.L.C आनजादाव टप 10 मासिआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। आरो बे H.S.L.C आनजादाव टप 10 मासिआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव M.C.L. प्रकाश बसुमतारी, बड'लेण्ड फरायसा आफादनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो फरायसा फरायसुलिफोरनि बिमा-बिफाफोरजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। आरो बे हाबाफारियाव BSUनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारीया फरायसाफोरानो जोंनि इयुन आरो बिथांमोनहानो सानसे समाव जोंनि ओनसोलखौ दैदेनलांगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। सोगोमसार बसुमतारीया आरोबाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन एबा BSUआ सेबा आरो Cbse मोन्नैबो कर्सनि जोंनि BTC ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठी भाषानि मानसिफोरा छात्र छात्री जायफ्रानाखि टप 10 उथ्रिनो हादों Cbse आरो सेबायाव बिथांमोनखौ सानसेनि हाबाफारि लानानै तितागुरिनि नैबे इरागदाव कमिउनिटि हलाव गांसे आर'नाइ, गांसे साइटेसन आरो 1000 केस थाखा होनानै बरायनाय बिथांमोनखौ सन्मान होनाय हाबाफारि लादों। आरो बेवहाय आंखौ सेन्ट्रेल कमिटि BSUनिफ्राय गाहाय आलासि हिसाबै लिंहरनायलाय आङो बाव हाबाफारियाव नुजानानै जोंनि छात्र छात्री फंबाय बिनानावमोनखौ थांखिनानै माखासे मोजां परामर्श बा खोथा बुंनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। खारन छात्र छात्रीयानो जोंनि भबिष्यत आरो बिथांमोनानो सानसे समाव जोंखौ जोंनि ओनसोलखौ नेतृत्व होनांगोन आरो बिथांमोननि जानाखि मेट्रिक परिखायाव खस्थ' खालामनानै जानाखि मोजां फलाफल मोनदों बेवहाय जोङो बड'लेण्ड फरायसा बा BSUआ जोबोद गोजोननाय दं। आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनैल' देग्लायल' नङा आगोलनिफ्रायनो खालामबोयो जिल्ला लेभेल ब्लक लेभेलाव आरो देग्लायबो जिल्ला कमिटिनि नेतृत्वआव आन्चलिक कमिटि बा ब्लक कमिटिनि हेफाजाबाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे मोजां हाबाफारि होनना आं सानो खारन फरायसाफोरखौ थुलुंगा होनाया जों सामाजिक संगठन हिसाबै BSUनिबो दायथ' आरो बयनिबो दायथ'। एकाडेमिक केलेन्डार हिसाबै जोङो जेला मेट्रिक परिखा हायार सेकेन्डारि परिखा पास जायो अब्ला बिथांमोनखौ BSUनि तरफनिफ्राय बरायनाय जायो। बेनि बादैबो गोलोम बोथोराव जेला सामार भेकेसन जायो बिभिन्न जायगायाव हाइ स्कुल बा क्लास 9आव फरायनाय 10आव फरायनाय बिथांमोनखौ स्पेसियेल कचिं होनाय प्रग्रामफोर जायो। बेफोरबायदि प्रग्रामखौ जों लायो। दिनै क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियना टप 10 नाव थानाय पास जानाय Cbse आरो सेबायाव मोन्नैबो बर्डआव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव टप 10 आव थानो हानाय छात्रफोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ लेंहरदों फेलिसिटेट खालामनो थाखाय। बे फेलिसिटेसन प्रग्रामाव बाहागो लानो मोननायनि थाखाय आं गोसोखौ गोजोननाय मोनदों। दिनै बे बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियन क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिनि बे हाबाफारिखौ आङो खुब मोजां मोनदों आरो आं गोसो गोरबो सिंनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननो गोसो गोरबो सिंनिफ्राय आं साबायखर बावो। मानो होनबा आं सानोदि बे मोनसे थुलुंगा होनायनि हाबाफारि दिनै बाव नुजाफैनो हानाय बाहागो लानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना आं सानो जे बिसोरो मोजां मोनदों आरो बेबायदि प्रग्रामखौ मोननायनि थाखाय बिसोरो फैगौ दिनाव मोजां फरायलांनायनि थाखायबो बिसोरो आगान सुरनो हास्थायगोन मोजां फरायलांनो। आरो फैगौ दिनाव क्लास 10 बोर्ड एग्जाम लिरग्रा फरायसुला फरायसुलि बिथांमोननोबो बे मोनसे थुलुंगा खांनाय लाबोगोन। नोंथांनि फिसाजोआबो दिनैनि फरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों। औ आंनि फिसाजोआबो नैबे प्रग्रामाव बाहागो लानो मोनदों। आंनि फिसाजोआ क'क्राझार द रियेलिटी पाब्लिक स्कुलनिफ्राय क्लास 10 बोर्डखौ पास जादों Cbse मोन। बियो 93% मोनदों।
मेट्रिक परिखायाव बेनिखायनो बे टप 10 लिस्टआव बासिनायाव बाहागो बेवहाय फेलिसिटेसन प्रग्रामाव बाहागो लाफैनो बरायहर जादों। गार्जेन हिसाबै स्टुडेन्टसफोरखौ बा फरायसाफोरखौ फरायनायाव माबायदि जानो थाखाय खावलायदों? फरायसुला फरायसुलि अनजालु फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आङो बेखौनो बुङो दिनै बे हाबाफारियाव नुजाफैनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनजों लोगोसे गासै बे बावैसोनो जानानै थांनाय बे CBSE सेबानि मेट्रिक एग्जामाव पास जानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोना जाहाथे फैगौ दिनाव मोजां थांखि लानानै फरायो आं बेखौनो खावलायो। थि थांखि मोजां थांखि लानानै फरायलाङोबासो साक्सेस जागोन आं बेखौ सानो। आरो माखासे हेबिट्स जेरै दिनैनि बे मेलाव नुजाफैनाय सासे आलासियाबो मोनसे मोजां खोथा बुंलांदों रिडिं हेबिट। आं बेखौनो आरोबाव आं बुंबावनो सानो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिया बे रिडिं हेबिटखौ माने बोजबनानै लानो हानांगोन, फरायनांगोन, अब्लासो आवगायलांनो हागोन। बे 11-12 दिनै साफ्रोमबो मेट्रिक पास जाखांनाय गथ'फोरा 11-12खौ फरायनांसिगोन। बे 11-12आवनो मोजां फरायलांनो हाब्लासो फैगौ दिनावबो आगान सुरलांनो हागोन गोजौआव। इन्जिनियारिं मेडिकेल साइन्स स्टुडेन्ट जायफोर बिसोरनोथ' बे 11-12आ खुब मोनसे इम्परटेन्ट स्टेज बियो। बेवहाय बिसोरो खुब गोसो होनांगोन अब्लासो बे निट आरो JEE एग्जामफोर बायदिखौ मोजाङै जिरायहैनो हागोन आरो गाव गावनि थांखियाव साक्सेस जाहैनायनि गाव गावनि थांखिखौ मोनहैनायनि माबाया बांसिन जागोन आरो। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।